खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल DSP ब्लॉग नोंथांमोनखौ आंनि DSP ब्लॉग यूट्यूब चैनलाव फिन खनसे बेखौ बरायना बावनाय थालायबाय लोगोफोर जोङो दायो माने जा फोथाराव दुब्लियाव माने माबा ना गुरनो थांनाय जायो आरोना माने दंग' फिसा दङ बेयावनो माने जोंना दैया ना गुरनो थाङो नैया खुरुलुरु दङ इथि ओमफ्राय इनाव खुरुलुरुनि बिमा आरोना जोंना नोंथांमोननो देखायनि र' जोंदो खनसे पिस्तल गावलायनायाव माबा जों गावनायाव थैफ्लालायनायालै एनिमि जानाया एनिमि थ' बे आदै जोङो ना गुरनो थांनायदो नोंथांमोननो देखायलायनि आङो दिनै मोजांनो आदैखौ ना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम हेलौ जोंहा जेखाइ लाबाय मा मोनो दाथ' जोंना एखेबारे जोंनिथिं गांजेमाबो मोनो दे लोगोफोर गांजेमा एंखावरिबो मोनो लोगोफोर थगायाखै मोनमारो मानो थगायनो नोंसोरखौलाय नोंसोरखौ थगायबा आं पाबनांगोन ना नै जेखाइ लाबाय दिनै खुरुआ खबाइखौ लादो दे दासो फिदो नायलाय मोखाखै नै सिनायखायो ओइ माबायाव दंग'आव फोथाराव कुम्भ खर'आ जे मान उन्दुयो जों सानैबो इनिसो बारा उन्दुयो खर' नोंखौ जोख्लायना हरनि दे सानस्रिखा नोङो गोथौ नङाब्रा खांख्राइबो दोङो खांख्राइ दोङो ना नैयाव दे हम ला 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 एसे खोलो खोलो बार बारदो माबा मैयावनोबो फ्रायबो बेयावनो गुरगोन आरोना बेयाव दंग' फिसा दङ आरोना दैयानो गोथौ जाबाय मोनगोन नालाय ना मोनगोन फिसा रेडिखा जोंनिया ना गुरग्राया माबा मा होनना बै नै ना गोसोम ना मावजि ना गोसोम जानानै मावजिजों मियाव मियाव बिसा आरो जोंहा मावजि ना ओइ मावजि ना नङालै मावजि ना मोनबायनो हनै जाखाय नामा सानद्रि लानांगोन खर'जों खानियाव लागायगोन ना आच्छा खिसं नै लोगोफोर खुसिया बरिया आयौ जिबोआ हमनायालै सोरखिलांगोन बुथार आङो थगायमाराना होनदो जोंनि रायजोआव माने गांजेमा दोङो नै नाय गांजेमा थगाया जोङो जोलाय मोदोंमोन ना जोआ मोदोम फबसिगोन एंखावरिथ' बाथोन जानांसिगोन दा आं थगाया गाइस आं थगाया जोंनि रायजोआव गांजेमा मोनो नोंथांमोनथिं मोनो मोना खोन्थाहर जोंनियाव मोनो सब मोनो खुसियाबो मोनो गासिबो मोनो मा मोना जोंनि गामियाव सब मोनो एंखावरिखौथ' आरो लाबावगोन हाया खनसे हायबाथाय बेसेबां फैयो बे खायसेया नै जेखाइ लानो माबा खबाइ लानो हरनाया सान्द्रि लानो हरनाया दाबो फैया फन मासि बोरोबा मानसिया दाबो मोनफैनायलाय मा गोजानाव दोङो ओइ थांफाय होनदा दे लाजोबबाय खुसियाबो लाजोबबाय गांजेमाबो लाजोबबाय खारबो दासो खारबोदो सालाया दे 1 2 3 आदे देनजार खिबाय फराय लायदो दे खर' बारा माय बारिया गांजेमा मासे मोनदों जों थगायाखै मोनखायो गांजेमा मानै मोनबाय आं सिमाङाव नुदों मानसिनि ना गुरनाय आं मोनावबाय सानबाय थादोंमोन आं गांजेमा गिदिरबो दा माथाम मोनाखै इयावनो लोगोफोर जोंनिया ना हायनाया जोब्बाय माबा गाबाय आं माबा औवा मैगंबो खागोन जों दायो कलम बिजौ मैगं कलम ओमफ्राय उनाव जोंना ना माबानाया जोब्बाय खबाइ गरसाव नाखौ खिथिना एसे बारा मोनाखै आरो ना लोगोफोरजों हायनो रोङाखै आरो नैया लखबबा नुगोनथ' बा गोदनासि दे खेंख्राय हा गरथाम ini cepet angkat lagi cepet Sangrai
जिबोरा माबा dia बानाय बसम नाव गोदि नुदों नोंखो माबागोन खाथियाव फैमाय जंफोरा हाबगोलै मोजां दांबा मोनगोन इसोर मोजां दाङाखै बनायनाय टेकनिक बनायनाय टेकनिक इनि guys, samu.